बानलुनि आखला बा फासस'नो आदैमोन हांसोआ बेनो आगार फाग्लाखा फासस'नि हांसो बायबावनांगौ हांसोआबो राजासो नायदो नों गां गोरलैजोबायसो बिखि जाजायोलै मेजेमानो गैया दा हांसोआ नायदो आयौ साहा आदैमोन हांसोआ बिदिखौ बिरलांसै माने अखा हानानै अखा हानायनि आरोना नै बिदिखौसो मोनजानांगौमोन दा जाम्बा बानलु नै बिदिखौसो आगार फाग्लालै बानलुआ 500 जावबाय बे हांसो फिसायावनो जालिथाय थाबाय आरोना आयौ सिख्लाफोरसो फंबाय मा जायो आयौ हाग्राखौ दुब्लाथ' कब्रा ब्लेक कब्राजों हांसोनि मजायानो आलादा आदैमोन बेलेग हांसोनि मजायानो आलादा बेलेग हांसो माने हांसो जाग्राया एसे उसुदा आदैमोन ब्लेक कब्रा ओंखारजोबो थारमाने खुनु थिग गैया ब्लेक कब्रा ओंखारजोबो नै सिंगल दं सासे सोरबा लायोबा आरोना सिंगल दं नैबेबो सिंगल हारसिं सिंगल ब्लेक कब्रा दिस इज ब्लेक कब्रा माइन्ड गोइं ब्लेक कब्रा ओंखारनो बैयाव गिदिर बेथ' आलासि हनै खुनु बिसास गैया हनै आयौ ओइ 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 र' ओइ हनै देब हनै जानो नागिरदों हनै जाम्बा खालामनायखौ गाराबाय ओइ आइ हनै हांसो सावनाया मोजां सावबाय बोरैबा माबा देनद्रेद सोमनानै रानलाजोबनाय नुखायो मानसिखौ मा जासिनो नामोन मा जासिनो नामोन बेग नांगौआ बेग मा बेग बिमानो मा बेग नङा मा बेग जासिखो मोजां आदैमोन नै मोनसे आयै आहा भिडिअ खालामनो मोनसे लानांगोनलै देब नैबे बै फिसाया मोजां जागोन मा दुरुंनि हेबा बेखौ आर्टिस्टजोब माथो फानो ना मा बिदि दुरुंखौ भिडिअ खालामनो नांगोन मोनसे सिमां होनलायनाया बेयाव मोजां जागोन बे बानानै गोसोनो गैया जों मानो नांगौ भिडिअआवसो नांगोन जोंनि मामिनलाय बेखौ फाग्ला मामि दा फाग्ला जोंनि बिमा बिदिखौ लाया जायोथ' जानाया लानांगोनथ' बानलु सरलपारायाव आर्टिस्टसो बादैमोन नांगौबा खबर हर आरोना सोरनोबा नांगौबा जाना फाग्लानाव खबर लादोंमोन मोनगोन मा स्टाइल नांगौ आरोना गिदिरबो बानायनो हायो जाहैबाय बानायग्रानिबो दंलै बोराय बुरै सानैबो बिराद बोराय बुरै सानैबो नै माबा सानथिफुरनिसो बियो आदैमोन बोराय बुरै सानैबो हान्थिसावगासिनो दं बिराद गोरों बिसोर बिदियाव जोंहा बिदि आखा फाखा हिनजाव मोनबावो जोङो बानलु लाइफआनो डेमेज जाजोब्बाय जोंना बेनजोब सावथाल हिनजावसो नागिरगासिनो दं जों दा बर'खौथ' अबाव मोननो सावथाल ना बानलु दा सावथाल लानोसै बेगा लांगोन आदैमोन सोरनोबा नांगौबा आरोना अननानै सिरियास बुंनो जानदाया माने कन्टेक्ट ला बरिया नोगोर सेसनि बरिया बानायो हेबनाय सोरनोबा नांगौबा आदैमोन कन्टेक्ट ला मोना बाग्रा मोना मानो दैनो बेरायनो जेनेबा रिजोना मा जेनेबा नोंनि मोना बेरायनाय रिजोना मा आंनि मा दाय जाखो जोंना साखन्द्रा जालायबाय मैयाबो बोनायाव थिबखायाव लेबर बहाय थांनो खालामबावनो आदैमोन दा लाबाय हांसो राजाया अबाव लाखो
संसार जानायसोलै हांसो राजा लाबाय जिखुनु जाया सिबगोरसै दा मायाव थांनो नामलै आं बावबाय थायोलै बेखौ खालासियाव माने बे जायगाखौ नुफेराखै नायमोन नायनायनि हांसो जालायसै बेयाव दे आइदै जोंना थावा नै आइदै सोबोखानांगौलै लागायगोनलाय बेखौ दे खालासि नारलांगोन उफाय गैया माथो थाव गैयाबालाय माथो आदैमोन नारलांगोन नारनानै थांगोन अखासो हासिगोन नामा रा मोना गुना लेवार दाउखासो जालाजोबगोन ना मानसिथाय जिखुनु जाया थांनानै नायसै आदैमोन खालासिनो माबायदि जायगा बे दाउ हांसोआ बेदर जाला एसे मये मिथिखाबायना आदैमोन माने अखा हानायनि थाखायसो हांसो जाना हैदों आदै जों हांसो मये दा एवखांबाय बायदिसिखांबाय गोदाखांबाय जिखुनु जाया दा बेदरखौल' लायदो आरो ना हांसो मुन्डुफुर ना माबा गामियाव दं जों मुन्डुफुर गामियाव आदैमोन मुन्डुफुर वा दाना बोरैबासो मावग्रा जाबाय दाना हिनजाव लाबाबो हिनजाव लायाखै स्टिल नुयोलै नैबे फंबायखौ माने उन्दै बैसोआव हिनजाव लानाय ना 18 जाजोबाखैमोन आं हिनजाव लानाया सैद'फ्रावनो लादों ना हिनजावखौ सैद'फ्रावनो हिनजाव लादों हिनजावा खब सुन्दुर माने बिदि बेरायबाय थानांगौ दे सोरबाफोर खावनानै लांबा मा जागोनलै देब' खम गाबलाबायगोन बियो हिनजावफ्रा खावनानै लांलाबायबा मा लाखो आजा एम्बु बेदर हा जौसो आयो नोंबो लोङो जौ लाबोबाय नों लोङो आजा हा नों जौ लोङो ए नों लोंनाङालै लेखा फरायनांगौ IAS IPS जानांगौ देशखौ सामलायनांगौ आजा जौ लोंलाङा नङा आदैमोन जौ लोंनाङा दा थांगारना लानि आदैमोन र' खालासिसो आदैमोन हाग्राजों माथो हनै गुदुंफोरा दाख्लिनि मानसि सौथारनाय मिथिनाल' कमप्लेन ओंखारबोदो लाइफआ बदबादथार ना जों आयाव हाग्राजों बबे जायगायाव फैनांगौ फैब्लांलै बानलु मा जाबावनांगौ जाखो बिदिके नै वा मिथुन सेकेन्ड जाला आदैमोन मा जाबावनांगौ जाखो खालासिनो आदैमोन खालासि मोनफैबाय बबे जायगायालाय खालासियालाय बबेखौ ना बेबा बेखौनो होनदों मोसौ बाथोनजों नामा मोसौ बाथोनजों मालदारजोंलै नेपालिफोर हमबाय साफा आदैमोन नेपालिफोरजों खालासिया बेनो हा मोसौ बाथोनजों आदैमोन नै खालासिया बुस्थुआ मोजांथ' जायगाया मा जेनेबा मानि बर्थार बे नोरसिं जायगाया बरिया आदैमोन बरिया मोजांनो पिकनिक स्पट ना मा होनो बेयावनो मोजां खालासिनो आदै बेखौनो खालासिनो बरिया दै थाबावनांगौमोन सरलपारा बायदि जाबाय ना दै थाबावबानो सरलपारा बायदि जाबाय खालासि बेनो खालासि लाखिथ' खालासि मोसौ बाथोनजोब खालासियाव माबायदि मोनखो जेनेबा खालासियाव फैबाय फार्स्ट टाइम फैदों खालासियाव लानानै सान्दुं दुंबा फट' खेबजानो मोजां जागोन ज' खालामनो बिराद मोजां जागोन आरो ना मोजां जागोन आदैमोन माने जोंनि थाखाय मोजां नङा बे जौ लोंग्राफोरनि थाखाय मोजां जानाय नङा जायहा गोसोनाय दङ आरोना बेफोरनि थाखाय नैबे खालासिया मोजां जागोन रिल्स बानायनायाव हिट जागोन सोरबा कापोल्सफोर आरोना जेनेबा सापस नैबेयाव हिनजाव नों होफैथ'लाय जेनेबा
Dituna आंनि हिन्जाव आरोना नै बियो सापस आंनि हिन्जाव आरोना नै मोनबाय जेनेबा आखाया नोरै हमदो जेनेबा नोरै नायलानो नोरै सेल्फि लानो मोजां जागोन आरोना आदैमोन माने सापस ओरैनो नोरै आखाइ हमलायनानै नोरै हिन्जाव जेनेबा बेरायनो आरोना बरिया कापोल्सजों आरोना आदैमोन दा जोंहाथ' बिदि गैया माने सापस आं देखायदोंसै बेखौ हिन्जाव बानायथ'दों आं माने आं हौवा बेखौ हिन्जाव बानायथ'बाय ओमफ्राय दा बेयावनो आरोना थाबायलाय नोरै जेनेबा सापस बे हिन्जाव बेरायनो खिबो बेरायनो मोजां जागोन आरोना गोसो थोनायजों हेभि जागोन मजायानो आलादा डेड बडि आदैमोन जोंहा दा गैया उफाय गैया माने लोंग्राफोरनि थाखायबो मोजां माने गल' गथ' नाहरनो जोंहा बैफ्राव आरोना मोजां जायो दा अखा हानायनि नै बोथोरा एसे गाज्रि जाबाय जाहैबाय मोजां हाल साल मोजां जोङो खालासिया मोजां बरिया बरिया ना बाल' वाव खालि वाव आदैमोन वाव जोब बरिया बरिया दा जोंनाथ' टारगेटआ बेनो बे नैलै एसेल' आदैमोन गाज्रि दामोन मिथिखायो दा माने बेरायनाय आन्थानो वाव खालासि वाव नै बेथ' लोमजोबोमोन ना आयौ नै होसोबोगौ अखाया वाव सेमिया दंबायमोन मायाव गनाय फै वाव खालासि ट्रिपाल लाबोनांगौमोनलै ट्रिपाल नोरै खोंजायोमोन दे सिमियार जबायना वाव मा होनदो मा खालामबाय बिसोरलाय ए जोंसो बोरमा सिखाव नंखो नामा बिसोरलाय बोरमा खावनो माने बिदिनो नायफैयो जाहैबाय वाव खालासि वाव दे सिमियार जबाय हांसो सेना ना मा होनो जाजाबावगोन बे बेदरा थाब जोबबाय दां 1 घन्टासो जाबाय जों दे वाव खालासि वाव ना वाव खालि वाव खालासि वाव खालासि वाव ना खालि वाव खालि वाव दांलै दे आदै जेबो जानाय नङा दां इलाय नै नोरै जागोन ना बे इलाय सिमियार जहांनायावनो सेस बदबाद लायबानो बै जागोन बे जेबो माबा गैया आमलाय मोनजागोन फ्रियावनो फ्रि बे थाइसा नुलै बोरै आमलाय फिथाइया माबायदि नायनि नै एसेमोन जाबाय गैयालै सिमियार जहां नागिरनांगौ अखाया फैलायबाय हनै फै र' दसेथ' गैला सेस माबा हप होननानै माबा खालाय नोङो बानलु हनै बैखौ खा हप होननानै दे बेदराव सेस बथमाव दै हाबजोबसै खालासि गैला अखा गैला आदैमोन उफाय गैया होमबाबो अखाजों दैजों सान्थि खालामनांसिगोन उफाय गैया अखा हासिबाय उफाय गैया दे जिरायदो सिमियारा बारलां दा नोंथ' जेहाबो लोङाबो दे